खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे गोमोथाव आरो सोमोनांथाव रादाब। आथिखालनि मुगायावबो दायना दङ नामा? उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आंग्राजुलि गामिनि गोथैसालिनिफ्राय साथाम गोथैनि बेगें हाराफोरखौ सिनाय मोनै दुथाङा बोखांना लांदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे गाज्रि खामानिखौ सोरबा गाज्रि दुथांफोरा मावदों होनना जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो सनितपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। उदालगुरि सनितपुर कलबारि हादानाव थांनाय मैया 10:30 बाजियाव फरेस्ट गार्ड आरो रायजोफोरजों मोनसे जाथाय जानानै थाङो आरो बे जाथायाव बुलाय बुसि जानायाव सासे बर' बिमानि बिखुङाव लावथिनि दागि थालांनाया बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब जानानै फैदों। बिजनी ट्रेन स्टेशननि साखाथियाव थानाय काली मन्दिरनि साखाथियाव मुसा बिगुर मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मुसा बिगुरखौ प्लास्टिकआव सोनानै गालांदोंमोन आरो मन्दिरनि सासे पुजारिया बे प्लास्टिक बेगखौ खेवनानै नायदोंमोन आरो मुसा बिगुरखौ मोननानै पुलिस बिफाननिसिम खौरां हरनाय जादोंमोन। जाथायनि सायाव दायो पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव अल आसाम हेल्थ एन्ड टेकनिकेल वेलफेयार एस'सिएशन (NHM) आसामनि खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। जर'खा थिसनथाइ बिथांखिनि गेजेरजों सोरखारि खालामनाय आरो समान खामानिनि थाखाय समान बेथनजों लोगोसे मुलाम्फा एबा खाबुफोरखौ सोरखारि मावफारियाफोरजों समानै मोनफानो नांगौखौ लानानै मैया दुलाराय आसाम नाङैनो 4 मार्चनिफ्राय 6 मार्चसिम अल आसाम हेल्थ एन्ड टेकनिकेल वेलफेयार एस'सिएशन (NHM) आसाम खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय बायदिनो क'क्राझारावबो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोननाय जादों। गोलाव सम फिसाफोरखौ गाहामै फोरोंथाइ होबोनायनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान बावदों। फरायसा फरायसुलिफोरनि दिथागिरिफोरा 2013 इं मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि पाटगाव लाब्रबथियाव गायसनजानाय SD जन बस्क' फरायसालिनि सा 45 फरायसा फरायसुलिफोरा देग्लायनि मेट्रिक आनजादाव जिरायदों। SD जन बस्क' फरायसालियाव क थाखोनिफ्राय जागायनानै थाखो 10 हालागै गोलाव सम फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव जिरायनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि बिमा बिफा दिथागिरिफोरा मैया फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय हाबाफारि खुंफुंदों। मोनसे गोजोनथाव रादाब। ब्रिटियान गट टेलेन्ट बादायलायनायाव कार्बि आलं बुकाजाननि 8 बोसोरनि बिनिता छेत्रीया सेथि राउन्डआव देरहासारना नैथि राउन्डनि थाखाय सायख'जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। BTC बिसायख'थिनि सिगांनो बिटिआरआव बारहुंखा बारनायखौ नुनो मोननाय जादों। भेरगाव ब्लक BPFनिफ्राय UPPLआव हाबहैनाया नंखाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। भेरगाव UPPLआव हाबहैनाय सोद्रोमाया BPFनि नङामोन, BPFआव दंमोन होनना नंखायैनो मुं होफ्लाना UPPLआव हाबहैदों होनना मिथिनो मोनदों। मैया BTCनि बारग' लेङाइ बुंथिगिरि एबा मिरु BPFनि CWC एबा भेरगाव जिल्ला BPF आफादगिरि नेर्सोन बर'आ खौरां मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायथिदों। लोगोसे UPPL दोलो हरकारनि खामानि मावनायनि सायाव फेलें जानायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय गासै गं 34 नखरफोरा UPPL दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोनदों। BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय बर्मनपारा नेपालि बस्ति गामिनि BPF दोलोनि मददगिरि गं 34 नखरफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। चेन्नाइ बड' एस'सिएशनआ थांनाय 1 मार्च 2025 खालारखालि खुंजालांनाय मावफुं मेलाव 2025 मायथाइनिफ्राय 2027 मायथाइनि थाखाय गोदान मावख'आरि बिबानगिरिफोरखौ थिसननाय जाबाय। मख'नो गोनांदि दैदेननाय हान्जाखौ चेन्नाइआव बर' हारिमु आरो सुबुं समाजनि अनसायनायखौ जौगाहोनो, खौसेथिखौ आरो बर' हारिनि जायखिजाया बिथिंनि गोनांथिफोराव मदद होलायनायनि थांखि आरो नोजोरजों 1 मार्च खालि दाफुंनानै लानाय जायो। उदालगुरि जिल्ला नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 35 थि थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै बिबान होबाय। 2025 आरो 2026 मायथाइनि आफादगिरि महरै मानिक बसुमतारी आरो
गाहाय नेहाथारि महरै प्रितम बसुमतारी बिथांमोनखौ सायख'बाय होननानै खौरां मोननाय जादों। पाटगाव प्राइमारि बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि सन्दा ब्रह्मजों लोगोसे सा 39 जन बिपिएफनि सोद्रोमाफोरा बिजेपि हान्जायाव जयनिं जानायखौ मिथिनो मोन्दों। बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय बोथियाबिल गामियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफनि गं 25 नखर एबा सा 39 जन सोद्रोमाफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मनि नुजाथिनायाव बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबो होनना मिथिनो मोननाय जादों। सावगारियाव नुनाय रैसुमै राभाया गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर थानानि सिङाव थानाय उमायपुर काहिबारि गामिनि थागिबि हरेन राभानि बिसि रैसुमै राभाया थांनाय फेब्रुवारि दाननि 1 खालारखालि गावनि जोनोमगिरि बिफा बिमानि न'आव गावनि बेराम नायनो थांदोंमोन, नाथाय जोनोमगिरि बिफा बिमानि न'निफ्राय बेराम नायखांना गावनि न'सिम फैनो ओंखारदोंमोन, नाथाय रैसुमै राभाया दिनैसिमबो गावनि फिसायनि न'सिम सफैयाखै। बेनिखायनो जुदि सोरबाफोर रैसुमै राभाखौ नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 6900973086 आव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।